Hai logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायबाय आसा खालामो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ है माखौ नाय खायला जायो बेयो गोथाङै लोगोफोर जोंहा दिनै सुमफ्राम खाजि जानो नागिरदों नै हानखांबाय आं हाननायखौ भिडिअ लालायबाय थायासै बानलुबो देयाखै नै दासो देनो नागिरदों बानलुखौबो माबायावनो जग मुख्रायाव लाना फैखादोंमोन आङो दे मोजाङै दे नै हाग्राया बिखुनजो आइ गासिबो गावब्रें गोलोम बोथोराव गासिबो गावब्रें जायोना लोगोफोर देलायना थानो गोसोयाना खालि मोखां सुबाय थानाय आथिं आखाइ सुबाय थानाय दुगैबाय थानाय माखौ नायनांगौ नोंहालाय नै दिनै ना सुमफ्राम खाजि गोथाव लगायगोन जोङो मैया थाइगिर गोथाव नोगोर मोजां लगायना जादों जों रहायनो दा भिडिअखौ देखायगोन जोङो नोगोर गोथाव जाखादों बानलुआबो गोमोन गोमोनथारमोन नै बेबायदिनो गोथां मोननाय नोगोर आराममोन अब्ला दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जों नोगोर टेस्टि जानो आखायाव लादों होनदों रायलाय बेगरानो अयथासार दं नै जोंना सुमफ्रामानो बेगरखौनो खावसे खावसे गारलायलायनांनायसो जाबाय बिसिनाबो दा थांनायनाबो सुमफ्रामानो गैला बै थाइदोंबो होला नांला मैया थाइसे मोनजादों आंबो रजेनि फिथाइखौ रजे लानानै फिसाखौ लाबोदोंमोन जाबाय जायाखै दे सुमफ्राम दे माबा बानलु देग्राया बोरै सिजारावसो गाखोलायना देयो नालाय मासलि बेलुआना दुगि हाजोआव थांना देलायना दं बे आयै हाजोआव निउलि जाहैनो माबा मानसि जागानाव थांला मानो फिथाइ गैला दासो खि फिथाइ थाबावो दे मामबार दे जासिगोनदां जाबाय बानलु गोसा जायाबा सामब्राम गुफुर थाबारासो मोदोमोमोन जानायानो जाला दाना आं उल्थासो खालायसो र' एबार सामब्राम गोजासो जायोना आङो सामब्राम गोजाखौ लाबासो गुफुरखौ लाबोग्रा जानोथां सामब्राम गोजा जाला गुफुरबो गैला आरो जादावाबाथाय जानोबो गोसोखाङा जाबाथाय जानो लाफ्लांबाय थायो मोजां मोनो आखाइजों दांबावला आरो बेयो माइरं जावनाय थांबा थांसि नुलाय लांबायहाय आखाइ आलौवो आंना आखाइ आलौ रायलायनोबो गोरों आखाइ आलौदो आरो जासिगोनदां रानबाय नै गावबा गाव माबायाव लायाव ओमफ्राय नैबे मानसि आन्दायसिगोन जाला नों दाजासै दे आइदे बानलु गोसासो मा बानलु संख्रि ज्रोम जाथारदों आइडिया दङथ' लगायग्राया आरो ओंखाम ओंख्रि साखिनो मोनखाना नोंस्रा ओंख्रिखौबो साखिखाया नोगोर टेस्टि जाखाबाय बिमादैया जानो होनबाय थाखादोंमोन मैया उन्दैफोर राननायखौ जानो थिनबाय जाया हारसिंबो जानो सुखुवा बिबो जानोल' होनबाय थागोन नै लोगोफोर दिनैनि आइटेमा नै दिनै ना गोरिखौ मानै माथामल' मोनबोदों ओमफ्राय ना बोलाबाथिया माब्रै माबासो दङ ओमफ्राय नै बिथिं दालि सुना लाबाय आङो मैथा सुना लाबाय थास' बिबार सुनानै लाबाय जौबो मावनांगौमोन नै लोगोफोर आं लोमजानायमोन ना मावासै मेगनाबो जा मावगासिनो दं नै दुब्रि हाग्रासो गानदां लोगोफोर मेगन मावबा दुब्रि हाग्रा दोंथाम खोमायाव सोनानै गाननांगौ नै बिदि हामो दा हामबायबो आंना दहाय जि मावबाय थादोंमोन हाग्रामा